फरायसाफोरा फोर्थ माने अंडर 13 फुटबल टुर्नामेंट बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि बे मोनसे हाबाफारि बेखौ माने खुंदों दिनै जोबथा सान आरो बे माने टुर्नामेन्टआव दिनै जाहारबारि आनसलिक आरो बनगाव आनसलिकनि मोननै हान्जानि गेजेराव बादायलायनाया बे माने सोलिगासिनो दङ। थारैनो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि जिखिनि मोनसे मोजांथार आरो बे थांखि गोनां मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ खुंनायनि थाखाय आं बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हाबाफारिखौ थुलुंगा होनो आरो बे हाबाफारिखौ अनसायनो थाखाय जायफोर बिथांमोना मदद खालामबाय बिथांमोननिसिमबो आं रोजा रोजा साबायखर बावदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां बर' हारिखौ गेरेमसा खालामनांगौ बे थांखिसिम मोनहैनांगौनि थाखाय गुबुन गुबुन हाबाफारि जोङो जेरै लाबाय थादों आरो बिनिनो मोनसे हाबाफारि जे स्पर्ट्स बे स्पर्ट्स माने नि गेजेरजों जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो बोरै केरियार दाहोनो हायो आरो बे स्पर्ट्सनि गेजेरजोंनो बे लाइमोना गावखौ गसंथानायजों लोगोसे न'खरखौ आरो हारिखौ दिनै मुलुगाव गायसननो हायो बेफोरबायदि माखासे थांखि लोगोसे जोंनि जायफोर लाइमोन माने गेलेगिरिफोर बिथांमोनहा जे गावनि फिजिकेल आरो मेन्टेल जिखिनि मोनसे डेभेलपमेन्ट बा डिसिप्लिन बेखौ बोरै माने गेलेनायनि गेजेरजों मोननो हायो आरो जोंनि समाजाव माखासे एन्टि ससियेल माखासे एलिमेन्ट्सफोर बैफोरखौ जोङो गैया खालामनायनि बियो मोनसे पजिटिभ बियो मोनसे एक्टिभिटि मोजां मोनसे डाइरेक्सननि गेजेरजों बा मोजां मोनसे प्लेटफर्माव जोंनि माने लाइमोनफोरखौ जों जुदि जायगा होनो हायोब्ला रावबो लाइमोना माने गाज्रि खामानि बा माने आननेसेसारि बा आनप्रडाक्टिभ माखासे एक्टिभिटियाव बेस्थ' जानो मोननाय नङा। बेनि थाखाय गोबांथार थांखि आरो नोजोरनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ लादों। बड'फा दिनै गोजोनथायारि मावथांखि सोलायनायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव नैबे गामिनि फोथारनिफ्राय गेलेनाय सासे गेलेगिरिया मा होनदों स्टेट लेभेल बा नेसनेल लेभेल आरो इन्टारनेसनेल फोथारसिम माने सौहैनो हागोन। जेरै हलिचरन नार्जारि बा दुर्गा बर' बिथांमोना बर'नि गेजेराव मुंदांखा सासे गेलेगिरि जानो हादों। बेबायदि गेलेगिरि दिहुननाया जोंनि थांखि आरो बेबायदि गेलेनायनि गेजेरजों जोंनि बर' हारिखौ गेरेमसा खालामनायनि हाबाफारि जायखौ जोङो लाबाय थादों बेखौ जों मोगथां मोननो हागोन होननानै मिजिंथियो। गोजोन्थों।